खुलुमबाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि गिबियावनो ससियेल मिडिया नायगिरि नोंथांमोननिसिम गौथुमनि जानानै सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोदों। बे ससियेल मिडियानि गेजेरजोंनो मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनो थाखाय फोसावनो थाखाय जों दिनै सिगांबोदों जे थांनाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं कान्तिस्वर बरगयारी बिथाङा मोनसे बाथ्राखौ फोरमायदों। दा सिमला हुजुआ जालांनाय मोनसे बाथ्राया ओंखारदों जे बेवहाय राजनैतिक भावे दुलाराय बाथौ गौथुमखौ मोननै खालामदों होननाय बाथ्राया बे बाथ्राया बिथाङा दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नङा, बिथाङा सिमला हुजुआयावनो बिबाननिफ्राय बारग'दों आरो दिनै बिथाङा जिखिनि मन्तब्य होदों बे निजा व्यक्तिगत भावे बिथाङा होदों। नाथाय दुलाराय बाथौ गौथुमा सिमला हुजुआव गोदान दाफुंना होजानायनिफ्रायनो दिनै फैयै मोनथाम टार्म्स सोलायनाय जाबाय। जेरैबायदि सिमला हुजुआव बशिष्ठ बर'खौ आफादगिरि, नीलकान्त बाग्लारिखौ नेहाथारि, बिनि उनाव आमिनगाव जादों। आमिनगावआव मन्टु मोसाहारिखौ आफादगिरि, गाहाय नेहाथारि हिसाबै बुदाला दैमारि बिथांखौ होनाय जादोंमोन। दा गोदानै जा 12 बोसोरारि 3 बोसोरारि जथुम्मा खुंनाय कार्बि आंलं लांगुनि 12 आरो 13 बे फेब्रुवारियाव खुंजानायनि गेजेरजों गोदानै डक्टर लीलाधर ब्रह्मखौ आफादगिरि आरो गणेश दैमारि गाहाय नेहाथारि हिसाबै बेवहाय दाफुंना लानाय जादों। आरो बिथाङा दिनै 5000 बाथौ आश्रमाव जे मोनसे दुलाराय बाथौ गौथुमनि 20-21 मार्च खालि दुलाराय बाथौ गौथुमनि 3 बोसोरारि जथुम्मा खुंनो थाखाय आवगायदों होननानै ससियेल मिडियायाव होदों। बेखौ जोंहा बुंनांगौ बारा बाथ्रा गैया, मानोना बिथाङा जिखिनि मन्तब्य लाखिदों बे मन्तब्य लाखिनाया गावा निजेस्व भावे लाखिदों। आरो दिनै दुलाराय बाथौ गौथुमा दिनै बिथाङा बुंनाय बायदि खावनै जानानै गैया। मानोना दिनैनि बे 2014 सननिफ्राय जे बिबान 3 बोसोरारि बिबान सोलाय सोल' खालामनानै दिनैनि समावलागि मोनफैबाय। आरो आसामजों लोगोसे बाहेराव थानाय जिखिनि बाथौआरि नेपाल, वेस्ट बेंगल, अरुणाचल, मेघालय आरो दिल्ली बेबायदि गोबां ओनसोलफोरावबो बाथौआरि जाबाय। आरो बिथांमोनाबो फैनानै बेयाव थान्दै महरै बिथांमोनाबो बाहागो लादों। आरो बेबायदिनो जोङो कार्बि आंलंआव गोदानै मोनसे आसामजों लोगोसे नेपाल, वेस्ट बेंगल, मेघालय, अरुणाचल बेबायदि गासै थान्दैफोरखौ लाफानानै मोनसे धोरोमारि बाथौ धोरोमारि आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार आफाद दाफुंनानै लानो हादों। आरो बेबायदि लेखायै दा दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव बारग' गाहाय फोसावदिं नेहाथारि कान्तिस्वर बरगयारीया जा ससियेल मिडियायाव फोसावदों, दा राजनैतिक बिथिङाव खावनै खालामदों होननाय बाथ्राया धोरोमारि दैदेनगिरि बिथांमोननि खुगानिफ्राय ओंखारनो मोनामोन। मानो होनोब्ला दिनै खावनै खालामनायनि बाथ्राया दिनै दुलाराय बाथौ गौथुमाव ओंखाराखै। जायफोर व्यक्ति दा हारसिं गावानो बिबाननिफ्राय ओंखारनानै बेबायदि बाथ्राफोरखौ बुंफोरनाया दुलाराय बाथौ गौथुमनि थाखाय मोजां जायाखै। मानो होनोब्ला दिनै 2014 सननि आगोलनिफ्राय जा आफादगिरि दङमोन आरो बिथाङाबो मोजाङै मिथिगौ राजनितिया सोर खालामदोंमोन।
दा बेबायदि दुलाराय बाथौ गौथुमा खावलायदोंसो दिनैनि समाव जोङो धोरोमारि बाथौ धोरोमारि जौगासार खामानि मावलांनो थाखाय नों दा नागार आं दा नागार गासैबो ज' जानानै खामानि मावनो सफैनांगौ। बिथाङा मोनसे बाथ्राखौ फोरमायबावदों दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव 27 जिल्ला आफादफोर दङ होननानै। बे दा 27ल' नङा 2014 सनावलागै 27 जिल्ला दङमोन। दा गोदानै जोङो दाफुंनानै लाबावनो हादों तामुलपुर जिल्ला, कामरुप जिल्ला आरो नलबारि जिल्ला, लोगोसे दिल्ली इउनिट दुलाराय बाथौ गौथुमबो जों दाफुंनानै लानो हादों आरो इउनिभार्सिटि लेभेलावबो जों दाफुंनानै लानो हादों। आरो बे जोंनि गेजेराव दुलाराय बाथौ गौथुमनि गासै बिथिङावनो खामानि मावनो ओंखारबोदों। बेनिखायनो खावलायदों जोङो बिथांमोनखौबो जाहाथे बेबायदि बिबाननिफ्राय ओंखारनाबो गावसोरा जों दाबो बिबानाव दङ होनना बुंनाया रायजो राजाफोरनि गेजेराव बेबायदि बांसावबाय थानाया दुलाराय बाथौ गौथुमनि थाखाय बाथौआरिनि थाखाय मोजां जानाय नङा। आरो बेनिखायनो बिथांमोनखौबो जों दुलाराय बाथौ गौथुमाव फैनानै खामानि मावनो थाखाय बिथांमोनखौ जों बार खावलायबाय थादों आरो बिथांमोननो जों लाइजामबो हरदों। बिथांमोना बेबायदि हाबाफारिफोराव बाहागो लाफैया आरो बेबायदि उनाव ससियेल मिडिया, प्रिन्ट मिडिया बिथांमोना बेफोरबायदियावसो फोसावबाय थायो। आरो मोनसे बै बाथौआरिनि गेजेरावनो 13 बोसोरारि जथुमा बे लिंनानै आरो मोनसे दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव बेमेजालि खालामनो नागिरनायखौ दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय खावलायदों जाहाथे बेबायदि खालामनाङा। जों ज'यैनो खामानि मावनांगौ आरो जाखिनि ससियेल मिडियायाव होदों बेखौ बिथाङा उथायनानै लानांगौ। मानो होनबा दिनैनि समाव कुनु बिसायख'थिखौ लानानै आरो राजखान्थिखौ लानानै कुनु धोरोमारि आफादनि जानानै बेबायदि मन्तब्य होनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै खावलायदों जाहाथे उननि समफोराव बेबायदि मन्तब्यफोरखौ होलांबाय थाया। बिथांमोनाखौ खावलायदों जाय जेरावखि थाया मानो हारसिं थानानैबो गौथुमारि बा धोरोम फोसावनायनि खामानिफोरखौ मावलांबाय थानो हायो। आरो बिथांखौ दुलाराय बाथौ गौथुमा दासिमबो मान होयो आरो बिथाङा जथेस्थ' गोरों आरो बेखौ जों अरायसम दुलाराय बाथौ गौथुमा मान होबोबाय थागोन। जायखिजाया जाहाथे बेबायदि मोनसे मोननै होननायनि जा खावनै जाबाय बेबायदि बाथ्रानिफ्राय बिथाङा गोजानाव थानो